मारै फैरोबाय सालायलायदो साबैनो ओरै जावहि ओरै खाबायस्रा दिगावजों Hello friends, good morning from Shillong. दिनैहाय बयखौबो आंनि बे गोदान ब्लगाव बरायबाय. मबाइला जाला आङो खुबै खेबजोबमोन दाख्लैहाय. शिलंआवहाय साननै ओरैनो थाफैनांबाय आङो. जोङो 7 थारिखआव फैदोंमोन. ओमफ्राय दिनैहाय 9 थारिख जाबाय. Today we will be returning back. ओमफ्राय माने शुटिंआ मैया सानसे जोबनानै थांबाय. दिनैहाय शुटिं दंबाव. दिनैहाय माखासे लकेशनाव लानानै ओरैनो जोङो बङाइगाव थांफिनसिगोन. जोङो दिनै हरावहाय नैबेयाव थाफैदोंमोन. सिटी प्लेस इन लाभ बिनानावफोर दङ ने हाय नुदो बिनानावफोर रायजो राजाफोरखौ ओरै बाजै दं ओमफ्राय ब्रादार केमेरा खेबग्रा नामखौ आं सोंना लायाखै दाबो नोजोर खोनाखाबायमोन बावदों आङो बैयावहाय खोन्थाजोबखानि आङो रायजोफोर ओरै दङ एसपि भिडिअ हाय नखा रायजोफोरखौ गोजोननाय मोनो हेलौ ओइ औ बिथांनिनो प्रडाक्शन जों दा ओंखारलायबाय यस सेकेन्ड डेआव ओंखारबाय and here Mr. Practical and son of Fatherland. What you are talking about here? we are talking about our trip. Today's trip, yeah. So I am the matter of last night also. Yeah, last night also. Can you explain it on camera? Yeah. What was that? What was that? Okay, thank you so much for everything. And this is Bhaigawati actress. Hi, Noka. Kumsarandang. Hi. Nugasino dongखायो. Sanya. Kataya gisawसो. ओइ बिनानाव सासेबाव मा नाम? बोहैथि. Thank you. So लोगोफोर जों बिदिबा दिनैनि ब्लगखौहाय आवगायलांबाय थानि. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. दायो गारि हान्थिगोन लोगोफोर. केमेराखौ दैदों. Practical bro. Yeah. You come. Yeah. It's wet. Yes. Very difficult. Yeah, it's very difficult. Very congested place. Can I go again? Yeah. Little bit. Yeah, wet. You said to Kurtia? Yeah. It's also far. Yeah. Come. Yeah. Little bit also. Yeah. Come. Yes, wet. Oh. Turn. Yeah. माइकआ मोनसेबाबो दोनखायो आङो खोनाखाया जेरावबो. Wet. Yeah, accelerate. Nothing to worry. This is practical car. Yeah. Accelerate nicely. Yeah. Push the pedal. नांहां मोनदों आरो नोङो ओइ नि गारिखौ नांहां मोनदों साले मोनाखै दा. How is my driving skill? Bro? Yeah, very nice. Excellent. Yeah. Thank you. Welcome. दायो जोङो जुवाइ रोडआव दंसै. जोङो मथा-मथि 7 किलोमिटार फैबाय. To reach Juwai, it takes 2 hours 3 minutes from Shillong. दायो जोङो 15 मिनिट बा 17 मिनिटसो गारि सलायनानै मोनसे लकेशनाव दङ. बेयाव एसे क्लिप लागासिनो दङ. जाबाय.
औ लोगोफोर सफैलायबाय नै आरोबाव दाख्लै जों फैनाय लामायावहाय बा जायगायावहाय बे जायगाखौहाय खाथियाव थांनानै नोंथांमोननो दा खोन्थानो थांबावगासिनो दं आङो आरोबाव रिपिट खालामबावगोन बे लामायानो थांगोन जाहैबाय डाइरेक्ट सिलचर मिजोराम बे लामायानो कानेक्ट जाहैजोब्बाय आरो बे लामाजों फैयोबा जुदि सानाव फैयोब्ला नोंथांमोना बिराद मोजां मोनसे दै बाज्रुमनाय मोनसे नुगोन स' बेयावनो दा ससे भिडिअ लानो नागिरदों स' जों खाथियाव थांनानै जों भिडिअखौ खालामहैनि बिदिबा अब्ला जों थाबायलांनि ट्रेकिं खालामनो थाखाय जोबोद मोजां लामा बानायना होदों बिथांमोना बेयाव फैबाबो खुनु हाब्रुबो गानो मोननाय नङा आरोना लोगोफोर नायदो ब्लग खालामगासिनो प्रेक्टिकेल जवाइनि बस सानैखौबो लोगो मोनबावबाय जवाइ का बस थेंक इउ फर कामिं ब्रादार गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय क्लिन्टन एन्ड लामिन ब्रादार हि इज वान्स अगेन लोगोफोर क्रांसुरि वाटारफलाव सफैबावलायबाय आरो बै दखानावहाय जोङो माबा माबि एसे लादोंमोन जाग्रा मुवा बेसादफोर ओमफ्राय बेयावहाय लानायाव एसे लेट जाबाय बिनिफ्राय लोगोफोरा गारि गंनैया बै मोनसे ट्रेकजों फैबाय बिथांमोना ओमफ्राय बै मोनसे ट्रेकजों आं आलदा फैबावबाय आरो माने बै लामाजों थाङोबा आं गोदान जागौमोन ओमफ्राय एसे आन्दायदों गिदिंफिननानै आं सिगांनि लामाजोंनो फैफिनबाय आंखौ मान गारबोआ आं गारबोआखै दे सोर गारबोखा हेलौ मा होनना गारबोखो बिलाय नै बाथौ पुस्का जाबाय थादों होननानैहाय आगाय होदो होननानै आगाय होदो आंखौ ओमफ्राय बे लामाया दि आंनि गोदान ना औ आं सानदोंमोन नोंखौ लेफ्टजों फैबाय थादो होननानै लेफ्टजों थांनायावनोथ' आन्दायदों स्ट्रिटआव फैबाय थानांगौमोन होनब्लाबो सफैबाय मेन जायगायाव औ लामाया साबसिन नामा बिलाय औ साखाथिसिन लामाया साबसिननो ओमफ्राय लामाया बेयावहाय फैयोब्ला मोननै ट्रेक दं मोननै रुट दं मोनसेयाखौ बै मा दखान होनो बेखौ बैखौ मा दखान होनो औ आमनारेम बै आमनारेम बाजारनिफ्राय मोननै ट्रेकजों फैजायो मोनसेया बैजों फैजायो आरो मोनसेया नैबेजों फैजायो मोननैबो बे मोनसे जायगायाव सफैगोन आरो बै मोनसे ट्रेकजों फैयोब्ला नैबेबादि फिसा दालांजों बारबोनांगौ जाहैयो नैबे बेलाया सिङावसो चिरांनि बङाइगावनि फैदों बरमा फिल्म शुटिं खालामनो फैदों क्रांसुरि वाटारफलनिफ्राय जोङो भिडिअ शुट खालामनानै फैबाय आरो जोंना लोगोआ क्लिन्टन ब्रादारा गावनि न'आवहाय जोङो जानाय बेबस्था खालामना होबाय साहा लोंहोहैबाय आरो साहा लोंहोफैबाय ना औ साहा लोंहोबाय ओमफ्राय लोगोसे गावनि माबा खामायनायनिफ्राय बा गावनि फेक्टरिनिफ्राय माबा चावमिन हरफाबाय गोजोननाय थाबाय औ दाखालि लांनो मोनाखैमोन ना दिनै हरफाबाय जों राननानै जाहैसिगोन बेखौ गोथाव नै मोनजायोबा पेकिं क्लास शुटिंआव नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोनलै दे आरो दे आदै दे होमबा ना